जायफोर फरायसा आरो फरायसुलिफोरा दासान्दि स्कुल एबा कलेजाव फरायगासिनो दं आरो बिसोरहा जुदि मेथ्स साबजेक्टआव लोरबां लोगोसेयैनो टिउसन लादेरनो रां एबा फैसा गैया एबा टिउसन लानो धोर्ज गैया आरो प्रब्लेम्सफोराबो गोबां माबोरै सल्भ खालामगोन WhatsApp सालायो नामा सालायोब्ला नोंथाङा नैबे नाम्बारखौ नोट खालामनानै ला नैबे नाम्बारानो जाहैबाय WhatsApp बट PUBG एबा फ्री फायारनि नङा नैबे WhatsApp बटआ मेथ्सनि प्रब्लेम सल्भ खालामगोन बेबो फटाफट आरो 24 आवार्सनि एभेलेबिलिटि सार्भिस मोनगोन नोंथाङा खालि हेल' लिरनानै हरग्रोनांगोन लोगोसेयैनो स्क्रिनशट हरनांगौ नोंथांनि कुवेश्चननि बेनि उनावनो नोंथांनि एन्सारा फटाफट फैगोन नाथाय गोसोआव लाखिनो गोनां बाथ्रायानो जाहैबायदि एग्जाम हलाव थांनानै नोंथाङा बेफोरबायदि खामानिखौ माब्लाबाबो दामाव आंबो सानो आंनि फरायफुबाय थानाय टाइमाव जुदि बेफोरबायदि फेसिलिटि थायोमोनब्ला भिडिअखौ शेयार खालाम लोगोफोरनि गेजेराव आरो बिसोरखौबो मदद खालाम बेफोरबायदि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजायो